मेहेर औवारी 100 रुपिस हरदों गाबोन कन्ट्रोभार्सि जागासिनो मुड अफसो जाबाय आं ओइ नाङा बिदिखौ फालतु माने जायफ्रा बे कन्ट्रोभार्सि भिडिअ खालामो मेहेर औवारी फंबाय खर' सानाङा नोंथाङा नोंनि खामानियाव माने फकास खालाम नोंथाङा जि माने भिडिअ बानायो बे भिडिअआव माने फकास खालाम साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ बानायबाय थानो नाजा कन्ट्रोभार्सिफ्रा बाद दे आंथ' गुलिमार बिदियाव लाब गैया बे कन्ट्रोभार्सि गोबां कन्ट्रोभार्सि जागासिनो जेबो साननो नाङा बेफोरबायदिखौ माने इउटुबा रावनिबो बिमा बिफानि नङा मोनसे इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म बयबो चेनेल खुलिनो हायो बयबो माने गोसोबायदि कन्टेन्ट बानायनो हायो ना बिनि थाखायनो माने गाव कन्टेन्ट बानायनायाव माने मा होनो गाव बे कन्टेन्ट बानायनाय भिडिअ बानायनायाव गोसो हो बे फांफुंखौ बाद दे आरो बांद्राय लोब्बा लानाङा बे फाल्तु मानसिफोरजों माने कनसेन्ट्रेट खालाम फकास खालाम थेंक इउसै मेहेर औवारी बिथाङा आंखौ दाख्लिनिफ्रायनो सुपारस्टार हरगासिनो दं नाथाय आं बिथांनो हरफेरनाय जायाखै दिनैसिम सरि थेंक इउसै हरनायनि थाखाय आंबो र' हरफिनगोन नोंथांनोबो आंबो माने समायखौ मोननाय जायाखै नोंथांनि बे लाइभ भिडिअ फैबाय थायो मेहेर औवारी माने आंना माने ट्राभेलिंआवनो ओरैबायदि मेंनाय जायो बेनि थाखायनो माने हाया आरो मेनटेनखौ खालामनो हाया जायो मानो होनबा आं मोननै चेनेलनि भिडिअ एडिट खालामो सानसेयाव फुरा बे बेरायनायावनो मेंग्लिखाजोबो आरो फैफिननानै आरो भिडिअ एडिटिं खालामबावनांगौ आं दिनै भिडिअखौ एडिटिं खालामासै मानो होनबा ओरैबायदि मेंबाय ओंखायनो आङो दा लाइभ भिडिअ फैबाय गाबोन फुङाव सिखारनानै आङो एडिट खालामनानै आपल'ड खालामसिगोन ओरैबायदि मेन्टेल हेरेसमेन्ट जायो माने जोंना ससियेल लाइफआनो जाया माने बेरायदो भिडिअ बानायदो बेरायदो भिडिअ एडिटिं खालामदो ओरैबायदि माने मेङो आरो मेहेर फंबाय नोंथाङा जेबो दासान बेबायदि कन्ट्रोभार्सि जानाय मानाय बे मानसिनावलाय माने प्रब्लेमा जोबनो थांखाया एखमबा दुखु जायो एखमबा माने खुसि जायो आंहाबो दाख्लै माने मोनसे दुखुनांथाव जादोंमोन आंबो बिराद डिमटिभेटेड जादोंमोन आंनाबो जेब्ला बै मोनसे जाथाया जायो होमब्ला माने आंखौनो माने मोनसे बिराद गिदिर क्राइम मावनाय बायदि मोनदों आं मोनसे गिदिर दाय आं मिन्थिनो हायाखै मारै आंखौनो ओरैबायदि डिमटिभेट जादों आं माने मोखाङानो खोमसिमोन आंना दासिमबो बे भिडिअ बानायनायाव बांद्राय मोखाङा माने खुसि गैयै बायदि दासिमबो माने सेटिसफेक्सन गैया बेबायदि माने मोनसे बिराद दाय मावनाय बायदि मोनदों आं आंखौनो होमबाबो माने आं दा नाजाफिनगासिनो दं नर्माल लाइफआव फैफिननो आंबो